इसोरनाव आरज गाबनायजों मोनसे जोङो जेवारि बाथि सावनो जोङो आवगायहोनो दा बिनि थाखाय जोंनि बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियननि अरायथा आफादगिरि श्रीजुत बनजित मन्जिल बसुमतारी बिथांखौ आरो जोंनि दिनैनि हाबाफारियाव जोंनि जौस्राङाव नुजाफैनाय आलासिफोरखौ लानानै जेवारि बाथि एबा आलारि बाथि सावनाय हाबाफारिखौ आङो मावफुंनो थाखाय गुरै हांख्रायबाय। आरो बे समाव जोंनि बर' नेशनेल स्टुडेन्टस इउनियननि गाहाय नेहाथारि डक्टर निजोमगोरा ब्रह्म बिथांखौ हेफाजाब होनो थाखाय गुरै हांख्रायबाय। आखाइ खबना हो। आखाइ खब।